ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नैबे मिथिं सानदे चेनेलावहाय बरायहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय आङो माने भिडिअखौ बांद्राय खालामलामोन आरो आं दिनै खालामनो गोसो जाफिनबाय मानोना मानसिफ्रा आंखौ लोगो मोनबा होनो आरो मानो एथ' बायह्रानि गोजाननि जेनेबा बिटिसिनि बायह्रानि भिडिअ हरबाय थायोमोन मोजां मोनो नायनो मानो होथारला बेबायदि होननानै बुंनायखाय ओमफ्राय एसे गोसो जाफिनदों आरो आङो ओमफ्राय आं दिनैहाय भिडिअ खालामनो नागिरनाया जाहैबाय जोङो माबा दुलियाजानाव थांनो नागिरदों बैसागु फांसन फालिनो नागिरदों आरो बिसोरो ओमफ्राय जोंखौ इनभाइट खालामहरदों आरो बिसोर माबा मा होनोमोनलाय डिब्रुगड़ डिस्ट्रिक्ट ज' जानानै बैसागु फालिनो नागिरदों आरो बैसागु फांसन आरो दा बिदाय होनांगौ ना मानांगौ आं बेखौ मिथिला जायखिया जोंखौ लिंहरदों नालाय जों थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जों बेहायनो बेखौ एसे सिगां मिन्थिखाबाय नालाय खबरखौ जों दाखालि क'क्राझाराव थांबा दख'ना 6टा लानानै फैदों आङो ओमफ्राय साहा एरखोनाय जोमग्रा 6टा लानानै फैदों आरो आंनि माने बिसोर बेहायथ' दख'ना जोमग्रा मोननाया बिराद गोब्राब नालाय ओमफ्राय बिसोरो बर'फोरनि कालसारखौ दासो एसे लासै माने बोखांनो नाजागासिनो दं आरो बिसोरो बर'नि कालसारखौ बांद्राय फालियामोनबो आगोलहाय आरो ओमफ्राय दा लासै जालांगासिनो आरो नाजागासिनो आरो बिसोरो ओमफ्राय दा आङो बिसोरनि नाजानायखौ खोनानानै मोजां मोनदों आरो बेनि थाखायनो आंबो एसे जा हायो हेफाजाब होनो होननानै आङो दा नै दख'ना हैनो नागिरदों आरो कमिटिनि नामाव होगोन आरो आङो नैबे दख'ना गांसे देखायनोसै आरो बेखौ आङो हैगोन आरो 6टा लाना फैदों माने बांद्रायबो लाबोनो हाथ'आखै उनाव नायबावनोसै आं दा बेखौ लाबोग्रोदों आरोखि ओमफ्राय दा नैबे जोमग्रायाबो जाहैबाय 6टा आङो गांसेल' देखायफिनसै बेखौबो आं जेरैहाय बायदि लुबैदों बिदिद्राय मोनासै एसे गुसेबद्राय मोनदों आरो आङो माने मोसानायाव एसे गुवारबासो मोजां जायोमोन ना नाथाय दखानावसो बायनाय नालाय उफाय गैला आं बेखौ लानानै फैबाय आरो हाखु दा ओमफ्राय नै दख'नाजों लोगोसे नैबे माने लेखा बेखौबो जों हैनो सानदों आरो बेखौ हैनो नागिरनायनि खारना जाहैबाय माने बे जायगाना बर'नि एकदम भाषाखौ रोंथारा आरो बिसोरो साफा सानै रोंबाबो मोनफा मोननै फंफा बिदि आरो माने सेन्टेन्स बानायनो रोङा बा रायज्लायनो रोङा आरोखि बिसोर रायज्लायनो नागिरो माने बिराद गोबाव बिराद जाबाय नालाय दा बिसोरो बर' सोलोंनो नागिरबाबो बिराद खस्थ' जाबाय आरोखि ओमफ्राय जोंथ' थांनानै नुहैबाय बिसोरनाव बर'नि फिलिंसआ दङ नाथाय गावसोर देखायनो हाया रायज्लायनानै दिन्थिनो हाया बा गानै जोमै देखायनो हाया ओमफ्राय गाज्रि मोनो आरो गावसोरबो बिरादनो ओमफ्राय दा जों थासान्दियाव आङो जेसेबां हायो हेफाजाब होनो नाजागासिनो आरो ओमफ्राय लोगोसे आंनि हासबेन्डना हेफाजाब होआबाथ' आं हाखाया ओमफ्राय दा नैबे आंनि हासबेन्डआ नागिरनानै लाबोदों आरो लेखाखौ क'क्राझाराव गांब्रैल' मोनदों नालाय दा बे गांब्रैल' मोननायखौ जोङो न' होनो हाला साफा होनो हाला ओंखायनो दा कमिटियावनो होनोसै आरो फाला माबानानै फरायनो मायो दा नै माबा लिरनाया बर' भाषा शिखा आं बांद्राय एसामिसनि रोङा दे आं होनखायो फरायनोबो बांद्राय रोङा बेखौ हासबेन्डआसो खिथादों बेखौ लांथांसै आरो दा अखासो हाबाय नै माथो थांगासिनो दं नै हाग्रा बारि बारबासो माबा दुलियाजान मोनगोन ओमफ्राय दुलियाजाननिफ्राय एसे थांबावनानै कसारि फोथार होनो आरो बेहायसो जागोन माबाया फांसना जों दा बेहाय थांगासिनो दं नै माबाय गारिया नै जोंहा मा कसारि फोथारनि बैसागु फांसनाव सौफैमारबाय आरो दा ओमफ्राय दाबो स्टार्ट जाथ'वाखै बिसिना जों दसे जिरायथ'नोसै দুলীয়াজান কঠাৰী পথাৰ গাঁৱৰ সহযোগত অনুষ্ঠিত হোৱা ৰংজালী বৈশাগু অনুষ্ঠানটিৰ এতিয়া আহাৰ বিৰতি চলি আছে। ভিডিঅ' কৰি লওঁ।
उनावनो जोंहा ओंखाम जाफैबावलायलायबाय न'आव जाबोखाबायमोन ओमफ्राय जानो थिनबाय थानायखाय जाबावबाय जोङो जों फैनाय बे बैसागु फांसना दा जागायनो नागिरबाय आरो आलारि बाथि सावनानै जुरिनो नागिरबाय दा गामिनि मानसिफ्राबो गोबां फैबायानो কাৰণ আমি জানো আপোনালোকে ইয়াত বিশেষ কাৰণত এতিয়া নিজৰ ভাষা ক'ব নোৱাৰে নিজৰ ইয়াত যেহেতু শিক্ষা অনুষ্ঠান নাই নিজৰ ইয়াত যেহেতু বাথৌ ধৰ্মৰ কিবা এটা অনুষ্ঠান ভালকৈ নাই পাতিব পৰা নাই ইয়াত পিণ্ডন উৰণ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে ভাল মানে প্ৰশিক্ষণ লৈ গামোচা দখনা আৰণাই বনাব পৰা নাই হয় না নহয় কিন্তু এই দিনটো আহিব আমাৰ বিশ্বাস আৰু এই দিনটো আপোনালোকে আমি দেখি পাম বুলি আমি বিশ্বাস কৰিছোঁ আমাৰ চকুৰ সন্মুখতে এই অঞ্চলৰ এই কামখিনি হ'ব বুলি মোৰ বিশ্বাস এদিন দেখি পাম আপোনালোকৰ ইয়াৰ পৰাই কোনোবা বসুমতাৰী খাকলাৰীয়ে ইয়াত গামোচা পাব দখনা পাব আৰণাই পাব ধুনীয়াকৈ খাম বজাই অসমৰ আমাৰ বড়োসকলৰ মাজত ধুনীয়াকৈ প্ৰতিনিধিত্ব কৰিব বুলি মোৰ আশা আৰু বিশ্বাস গতিকে মই বৰ বিশেষ বক্তব্য ৰাখিব বিচৰা নাই বিশেষভাৱে মই আজি नैबे मोसानाय ग्रुपआ दानिया गावसिनि लकेलनिनो आरो माने कसारि फोथारनिनो ओमफ्राय फोरोंनो थाखाय सिमेन्ट सापरिनिफ्रायसो लेंहरलायनानै फोरोंजानानै मोसादों आरो बेहाय उन्दैफोर दङ सिख्लाफोर दङ ओमफ्राय बिहामजो जानायफोर दङ ओमफ्राय हौवासाफ्रा दामनाय देनाय माने खाम दामदों सोरबा सिफुं दामदों बिदि खालामनानै गावसोरनो बिराद गोसो होनानै माने गोसो जाखांदों आरो बिसोरो ओमफ्राय रावबो दख'नाखौथ' गाननो रोंखाया दा गानहोलायनानै गाननानै मोसाबाय आरो ओमफ्राय मा होनो दख'नाफ्राबो गैबावा जाहैदों सोरबा बायब्रबबाय सोरबा माबाय सोरनिफ्रायबा लाथ'नानै बेबायदि गाननानै दा मोसादों आरोखि ओमफ्राय माने बिराद गावसोरबो बिराद मोजां मोनदों आरो एबार फार्स्ट टाइम बानायदों आरो बैसागु फांसनखौ नैबे दा गान खनबाय थानाय फंबायाबो माबा सिमेन्ट सापरिनिफ्राय फैनाय आरो मोजां खनथारदोंमोन नाथाय साउन्डआ मोजाङै फैयाखिसै दख'ना आरो सादर नैबे मोनसे ग्रुपआबो सिमेन्ट सापरिनिफ्राय फैनाय ग्रुप आरो डान्स ग्रुपआ बिसिनि मोसानायखौ बिराद मोजां मोनथारदों आङो जों दा थांफिननो ओंखारबोबाय नै ओमफ्राय मा होनो फांसनाथ' जोबाखैमोन ओमफ्राय दा मोनाबाय नालाय जोंना माने हाग्रा गुदुजोंबो थांनांगौ जाहैबाय लामायाबो एसे गोलाव ओंखायनो फैबाय जोङो जोबाबाबो ओमफ्राय फैनानैथ' जोङो बिराद मोजां मोनबाय आरो ओमफ्राय गावसोरबो जोंखौ बिराद मोजां माने आदर खालामो नालाय फैबानो बिदि आरो मोजां मोनो आरो ओंखायनो फैनो ओमफ्राय दा गावस्रानो बेहायथ' माने बर'नि कालसारानो गैला जालांबायमोन ओमफ्राय भाषाबो रोंला ड्रेसबो गाननाय गैला ओमफ्राय गावसोरो बुंनानै लायो आरो माने जोंनावथ' बिदि कालसारा माबा गोमालांबाय बिदिनो गावसोर दुखु जानाय खोन्थायो आरो जोंनि सिगाङाव बुङो आरो गावसोर गाज्रि मोननानै लायो आरो गावसोरो ओमफ्राय दा जों बेफोरखौ एसे रायज्लायफैयो मालाबा जेनेबा गावनि कालसारखौ जेनेबा एसे लासैबाबो लाखिनो नाजाफिननांसिगोन होननानै जों बुंफैयो आरोखि ओमफ्राय आं मालाबा बेफोरनि खोथाखौ एसे गोलावै रायज्लायसिगोन आरो माने बिराद खोथा रायज्लायनोबो सानबाय आरोखि आं बयजोंबो जाहाथे बयबो मिन्थियो नोंथांमोनहा बिनि थाखायनो आरो नै जोंहा हाग्राबारि मोनफैबाय दासो मोनागुलायथारबाय प्रग्रामनिफ्राय फैनानै
हाग्रा गेजेराव नै खोमसि जाथारबाय गिथाव बाथावखा ओमफ्राय नायबा लामा गेजेराव नै गारिया मानो थाथ'खोथाय थांग्रा नै लारि लाखिनानै दङ हाग्रा गेजेराव ओमफ्राय जोंना गारिया मा होनो अरनबारियावनो जि गोबाव नेथ'नांबाय आरो माने मानो थाथ'दोंसो सानदोंमोन आरो जोंहा मिन्थियामोन ओमफ्राय उनाव मिन्थिबाय दा मा होनो गणेश बाबायासो होथेनानै दंमोन नामा लामाया ओंखायनो थांनो हायाखै हरिनाबो फैनो हायाखै ओमफ्राय ओरैनिफ्रायबो थांनो हायाखै आरो ओमफ्राय दा माबानानै हरिनाबो फैबाय जोंहाबो दा थांगासिनो दं आरो दिनैथ' बिदिबा आंना बेखिनियावनो जोब्बाय भिडिअ'आ नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों होननानै आं आसा खालामनाय थाबाय उनावबो आरो बेबायदिनो आङो एसे नाजाबाय थानोसै आरो मोजां भिडिअ' होलांनो थाखाय